खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव आङो नायगिरि साफ्रामखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम सासे सारनि मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैदों। तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव बे कमेन्टनि जुगिदि माबा मोनसे मिथिनो मोनैखौ बा खोनानो मोनैखौ मिथिनो खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समावहाय अनजाग्राफोर बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदोंलाय नोंथांमोननो आङो शेयार खालामनि आरो बिथांखौबो नोंथांमोननो आङो सिनायथि होनि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा बिथांनि नामानो जाहैबाय माइकेल आरो बिथाङा टाइटेल जेबो आं मोननो हायाखै बिथांनि कमेन्टआवहाय। बिथांखौ माइकेल होननानैल' आं मिथिनो हानाय जादों। तो बेनिखायनो बिथां माइकेल सारखौ आङो बे समाव एस्पेसियेलि वेलकाम खालामदों आरो आंनो जे कमेन्टखौ हरदों बे कमेन्टखौ हरनायनि थाखायबो बिथां सार माइकेलनिसिम आइनो थैंक इउ आंनिफ्राय आं जासिहरो। आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव खावलायहरबाय। आरो बेनि सिगां बिथाङा आंनो कमेन्ट हरनाया एसे सप्ता खनसेसो जाहांहां जाबायमोन, नाथाय आं गावनो मोजां रोखोम सम होनो हायाखै बिथांनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय। आङो गोबांथार बेस्थ'आव दंमोन। अब्लाबो बिथांनो खोथा होनाय मथे आं दिनै बिथांनि जे कमेन्ट बे कमेन्टनि सायाव भिडिअ दिनै आं लानानै फैबाय। अब्ला बे समाव देयार भिउवार्स दे जोङो फरायनानै खोनासंज्लायदिनिलाय। दा बिथां माइकेल सारा आंनो मा कमेन्ट हरदों आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। बिथाङा बेबायदि लिरहरदों, प्रेज द लर्ड, आमेन। फंबाय, मोनसे सोंलुनाय फंबाय, गाज्रि दामोन। जोंनि ख्रिस्टियाननियाव गोबां डेनिमिनेशन दं, नाथाय गावबागाव डेनिमिनेशना गावबागाव नियमजों घन्टाखौ माने बेल दामनानै गिर्जाखौ हाबो आरो सिबियो। नाथाय बबेया कारेक्ट अन्नानै खोन्थाहरदो आरो भिडिअ लाबो फंबाय। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां सार माइकेला आंनो मा कमेन्ट हरदों? गोबांथार डेनिमिनेशन दं होननानै बिथाङा बुंदों जोंनि ख्रिस्टियानियाव, आरो नंगौबो ना। जोंनि ख्रिस्टियाननियावहाय माने गोबांथार दिनै डेनिमिनेशन दङ। गोबांथार डेनिमिनेशनानो गावबागाव नियमफोरजों ना फोरबो जिशु ख्रिस्टखौ खुलुमो, गिर्जा हाबो। आरो बिथाङा बुंबावदों घन्टा माने बेल दामनायखौ, गिर्जा हाबनायनि बेल दामनायफोरखौ दामनानै गावबागाव नेम निथिजों गिर्जा हाबो, इसोर खुलुमो होननानै। आरो नंगौ बियो थारैनो सैथो। ओमफ्राय दा बबेया कारेक्ट अन्नानै खोन्थाहरदो आरो भिडिअ लाबो फंबाय होननानै बिथाङा आंखौ बेखौ खावलायहरदों। तो बेनिखायनो बिथांनि कमेन्ट बादि नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों with my small knowledge आं दिनै शेयार खालामनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे मिथिनो हागोन। तो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आंनि मथेब्ला आरो बेल' नङा, आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलनि मथेब्ला माने जिशु ख्रिस्टआ जेब्ला बे संसाराव दंमोन खुनु डेनिमिनेशन फसंलाङाखै बा गायसनलाङाखै आरोखि। जिशु ख्रिस्टआ जेब्ला बे संसाराव बियो दंमोन ना, उमुक डेनिमिनेशन बेसे कारेक्ट बेसे सैथो बियो माब्लाबाबो गायसनलाङाखै आरो बुंनानैबो गालाङाखै। आरो बेल' नङा, जोंनि ख्रिस्टियानफोरनि ना जे डेनिमिनेशना ओरैबायदि गावनो गाव खुंनाय मोनसे इसोरनि हाबा मावनो बा नागिरनाय मोनसे हानजासो। दिनै डेनिमिनेशनखौ दिनै जोङो बेखौ मिथिनो हायो, मिथिबायना?
जोंनि ख्रिस्टियानफोरनियावहाय डेनोमिनेशन होननानै बुङोब्ला जों दिनै बेखौसो बुजिनो हायो जे बेयो मोनसे गाव गावनो खुंनाय इसोरनि हाबा मावनो नागिरनाय मोनसे संस्था बा हानजा होननानै जों बेखौ मिथिनानै लानो नांगोन आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा, मिथिबायना बेबायदि डेनोमिनेशनावहाय मा गाव गावनि लकेलनि सिनायथि जाज्लायो ना, गाव गावनि लकेलनि सिनायथि जाज्लायो, ओमफ्राय गाव गावनि नेम हुदाफोरखौ शेयार खालामो, फोरोंज्लायो, माब्रै जोंनि डेनोमिनेशनखौ जों माब्रै फेदेरलांगोन, जों इसोरनि हाबाखौ मा रोखोम दिनै जोङो मावलांनो नांगोन, दिनै बेफोरबायदिखौ जों दिनै मा गावबा गावनि डेनोमिनेशनावहाय फोरोंनाय जायो, रायलायनाय जायो। गाव गावनो खुंनाय मोनसे हानजा नालाय इसोरनि हाबा मावनो थाखाय, आरो मा बे गाव गावनि डेनोमिनेशनावनो ना लिडारशिप दैदेनगिरिफोरखौबो फसंनाय जायो आरो गायसननाय जायो। दिनै बेखौसो डेनोमिनेशना, बेखौसो दिनै जोङो मिथिनो हायो जोंनि ख्रिस्टियानियाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो अनजाग्रा सार माइकेलनिसिम आं दिनै बेखौनो शेयार खालामबाय आरोखि। आरो दिनै जों एसे मिथिनानै लाबावदिनि ना, दा जिसु ख्रिस्ट'आनो डेनोमिनेशनखौ फोरोङाखै बा गायसनलाङाखैब्ला ना, गायसनलाङाखैब्ला आरो मिथिना लाबावनि गोथौयैनो जोङो बबेखौ बुंनो हागोन दा उमुक डेनोमिनेशनासो कारेक्ट, सैथो, नंगौ होननानै? जुदि जिसु ख्रिस्ट'आनो बेनि सोमोन्दै एसेबो फोरोंलाङाखै, गायसनलाङाखैब्ला, आरो जिसु ख्रिस्ट'आ डेनोमिनेशनखौनो गायसनलाङाखैब्ला जोङो बोरै मिथिगोन ना? जोङो दिनै मा आंनि मथेब्ला रावबो जों दिनै बुंनो हाया उमुक डेनोमिनेशनासो कारेक्ट, सैथो होननानै। ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? नाथाय जोंनियावहाय बेबायदि फोथायलायनाय सानलायनाय दं ना, गाव गावनि गोबांथार गिदिर मिनिस्ट्रिफोरखौ लानानै, गाव गावनि गिदिर गिदिर डेनोमिनेशनफोरखौ लानानै, गाव गावनि गिदिर गिदिर मण्डलीफोरखौ लानानैहाय ना जोंनासो साबसिन, जोंनासो हामसिन, जोंनासो देरसिन, जोंनासो गिबिसिन, बेबायदि जोंनि गेजेरावहाय सानज्लायनाया दङ। नाथाय आं बुंबावगोन बेखौनो, जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव दङमोन माब्लाबाबो बे डेनोमिनेशन गायसनलाङाखै आरो फोरोंलाङाखैबो, आरो बाइबेलावबो बे डेनोमिनेशननि सोमोन्दै नागिरब्लाबो मोननाय नङा होननानै आं दिनै बेखौनो बुंगोन। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा जोबनायाव आं नोंथांमोननिसिम बे बाथ्राखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ आं बावनो फोजोबनो सानदों। अब्ला जों मा खालामनो नांगोन दायो? दा आंनिफ्राय दिनै बेल'नो, जों जेसेबां डेनोमिनेशनफोर दङ बा जों जेखि डेनोमिनेशननि ख्रिस्टियान जों जाया मानो, जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि आदेश हुकुमफोरखौ जों दिनै मानिनो नांथारगोन, मावथारनो नांथारगोन। गोथार बाइबेलाव लिरनाय नेम निथि हुदाफोरखौ जों जेखि डेनोमिनेशननि ख्रिस्टियान जाया मानो जों बेखौ खालामथारनो नांगोन। अब्लासो मा जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'जों जोङो हामजागोन। बेनि हुकुमफोरखौ मावब्लासो, खालामब्लासो जोङो मा बेनि आशीर्बाद, बेनि बोरखौबो जों दिनै मोननो हागोन आरोखि। अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आं मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनि, नोंथांमोना बेखौ खोनासंबानो जाबाय। थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 7 बालाबनि 20 सिरि, गस्पेल अफ माथिउ चैप्टार 7 verse 21। आं बेखौ फरायगोन डिजिटेल मबाइल बाइबेल एपनिफ्राय आं दिनै बेखौ फरायनाय जागोन, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। बेयाव मा लिरदों? बेयाव ओरैबायदि बुंदों, आंखौ अफोरबु अफोरबु होननानै गाबज्रिनाय साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे नङा, जायहा आंनि आफानि गोसोबादि मावगोन बिसोरल' हाबनो मोनगोन। थ' खोनाबायना ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? बे डिजिटेल एप बाइबेल एप आरो जोंनि बे गिदिर जों दा जे बाइबेलखौ लायो बेजों बे बाथ्राया एखेयानोखा। दा जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बा फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला संसाराव दङमोन, दिनै बियो बे बाथ्राखौसो दिनै बुंनानै गालांदों। मा? आंखौ अफोरबु अफोरबु होनग्रा साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे
नङा नाथाय जाया सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि मावगोन बिथांमोनाल'नो सोरगो रायजोआव हाबगोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो फोरोंदों अब्ला बे समाव बिथां सार माइकेलजों लोगोसे जेसेबांनाखि जों ख्रिस्टियानफोर दङ आरोखि ना जोङो फोरबोनि हुकुमफोर बादि सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि जोङो मावथारनो नांगोन खालामथारनो नांगोन आरोखि अब्लासो जोंहा ख्रिस्टियान जानायनि बे संसारावहाय मा जोंहा लाब आरो मुलाम्फा दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे भिडिअनि गेजेरजों बिथां माइकेल सारनिसिम आरो सोरबाफोर बेबायदि माइकेल सार बादि साननायफोर दङब्ला गोसोआव सन्देहफोर दङब्ला मा सन्देह थानो नाङा इसोर जिसु ख्रिस्ट खुनु डेनोमिनेसन जोंनो गायसनाखै डेनोमिनेसना जाहैबाय जों गावनो गाव गायसननाय जों मानसि जाथिया गावनो गाव गायसननाय गावनो गाव मोनसे खुंनाय मोनसे इसोरनि हाबा मावनो नागिरनाय मोनसे हानजा आरोखि बेफोरजोंनो दिनै इसोरनि हाबाया गिदिर देरलांगासिनो दङ प्रभु जिसु ख्रिस्टखौ खोनानो मोनै मानसिफ्रा दिनै खोनागासिनो दङ आरो जायफ्रा नाजावाखै बिथांमोनाबो दिनै नाजावगासिनो दङ बे डेनोमिनेसननि गेजेरफोरजोंनो प्रभु जिसु ख्रिस्टखौ दिनै मिथिगासिनोबो दङ थ' बेनिखायनो जोङो रावखौबो राव नेवसिनो नाङा उमुक डेनोमिनेसननि बेबादि बेबायदि होननानै जोङो देरगानोबो नाङा नेवसिनोबो नाङा जोङो गावजों गाव मान होज्लायनो नांगौ आलासि सानज्लायनो नांगौ आरो सनमान आरो मान होज्लायनो नांगौ मानोना जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों आरो जों जेखि डेनोमिनेसननि ख्रिस्टियान जाया मानो सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि जोङो मावथारनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो बे इसोरजों हामजा जानाय आरो संसाराव थानायावबो बोर आरो आशीर्बादखौ जों मोननो हागोन आरो जोङो थैनानै थांब्लाबो बै सोरगोआव दिनै जोङो सहैथारगोन थ' हामबायसै डियार भिउवार्स आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बिथां सार माइकेलनि कमेन्टजों माबा मोनसे मिथिबाय सोलोंबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि कमेन्ट भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय